जों दा बैसागु मोसानो फैलायबाय आरोना लोगोफोर थांगासिनो जों दा माबा नरायाव लोगोफोर जों दा थांगासिनो नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम लोगोफोर भिडिअआ जोबोद इन्टारेस्ट जागोन लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय दे सनाफोर नोंसिनि खेराया खपाथि माइनाव सनाफोर ओइ सनाफोर थांफेफे दुंफेफे गरानिमोन ओइ सनाफोर थांफेफे दुंफेफे गरानिमोन दांखा दांसो माव गोरा बैसोआव फोरमायजाय सना गोरा ओरैनो बारग'लांबाय गोरा बैसोआव फोरमायजाय सना